Yeah. खोनासं आंहा रावबो गैया आंनि समखौ थांहोनो थाखाय आं सानफ्रामबो हारसिं मोनो गोदोसोनानै फाबाव गोदोसोनानै दुखुआव गासिबो साननायफ्रानो गोदोजोब्बाय अफाय थाङो माहाय गोमायो मानो गोमोरो समाय लानायफ्रालाय गासिबो साननायफ्रानो गोमाजोब्बाय गोमाजानायफ्रासो मिथिगौ मानसिफोर दुखु सैनांगौ आं दाबो गोसोआव फैयो खोमोरनो सानबाबो मानो गोमोरा समाय लानायफोरजोंलाय दाबो रावबो नोंनि जायगाखौ लानो हायाखै आंनि जिउआव नोंखौ गोमोरहोग्रा फैयाखै नाथाय नों आं दुखु मोनबा सानफेरोमोन मोनफेरोमोन नामा आं माबायदि मोनो मारै मोनो नों सानानो नों I guess that only proves that I'm really all that smart Are you happy now आंनि समफ्रा ओरैनो थांजोब्बाय दा आंखौसो गिनांसिगौ आं साननांसिगौ आं नोंखौ मारै बावनो बेखौ साननांसिगौ आं थांसै थाबायलांसै आं दिनैनिफ्राय मोजां लामायाव थाबायसै आं गाबनायबो नंला मानोना आंनि जिउआ आसखान्दा नङा ओमफ्राय नों फैफिनबाबो आं नोंखौ मालाबाबो लानाय नंला मानोना नोंनि साननाया आंनि साननायजों मिलाया थाइसे थाइनैनि खोथासो रायलायो नों आंजों समायानो नों खोनासं आं दा मोजाङै दं सिगांनिफ्राय साबसिन दं आं गोजौआव थांगासिनो दं लासैनो जाथों होनबाबो थाबायगासिनो दं नाथाय आं सानफेराखैमोन गासिबो खामानिफ्रानो गोरा नोंखौ बावनाया मासिबां गोरा जेनेबा मदार्नआ जौगानो मासिबां गोरा एसेबां गोरा नाथाय रावबो बिसास खालामनाय नङा नोंनि जिउआव जायागौ मानि रावबो बिसास खालामनाय नङा खोनानायजों मेगनजों नुवागौ मानि नोंसोर मिथिया आं हरसे उन्दुवाखै लिरबाय थादों जायागौ मानि आं लिरनायखौ खनबाय थादों खस्थ' थायागौ मानि बिराद गोरा दाहारनि लिमिटनो बोहैनाय दैखौ बारनो बिराद गोरा सानस्रिनो रोङिफ्रा गौरांनि दैखौ बारनो हानाय नङा लैथोनि दैखौ रानहोनो आंनो सोरबा नाव दाननो लैथोनि दैखौ बारनो आं मिथियाखैनोमोन आं गाजोलनि लामायाव थाबायगासिनोमोन जेब्ला आंनि आथिंनिफ्राय थै गबाय अब्लासो आं बुजिबाय आं गिबाय नाथाय इसोरा आंखौ बासायबाय बोखांबाय आंखौ गोलैनायनिफ्राय आंजों समायानो नों थगायबाय नों